दानि जुगा मासां गाज्रि रावबो बुंस'नो हाया। दानि जुगा मासां गाज्रि रावबो बुंस'नो हाया। गोरिब होनबाथाय मिनिनाय आरो गोनां होनबाथाय मेगन सानाय। सिगाङावनो मालायखौ थगायनाय गैया, थेवबो उनावहाय खस्थ'ल'सो मोनगोन। सैथो खोथा बुंनो जोबोद खस्थ', नाथाय उनावहाय रंजानायल' मोनगोन। जिउआव गासैखौबो बावलांजोबो, नाथाय मिनिनाय आरो फोथायनायखौ बावा। गासै लामायानो फांथेनाय, नाथाय मोनसे लामाया फांथेनाय नङा, बेनो जाहैबाय इसोरनाव थांनाय लामा। इसोरखौ फोथाय, बुहुमनि